बहुत हेल्पफुली दिनै भकतपारा हेन जायगानिफ्राय आं दुबाइयाव थांनानै गल्ड मेडेल लाबोनाया एसे सहस बाथ्रा नङा बेखायनो दिनै गोग्गाना लानो हादों आं बे बैसोआवबो जि आं 100 मिटार 200 मिटार लं जाम्पआव जि गल्ड मेडेल लाबोनो हादों एक्चुअलि साधनाबो नांगौ प्रेक्टिसबो नांगौ इसोरनि बोरबो नांगौ बेखायनो हयथ' आं दिनै गल्ड मेडेल लाबोनो हादों दुबाइसिम भारतनिफ्राय माब्ला गिबियै आगान होदोंमोन जों 31 जुलाइआव जों गुवाहाटीनिफ्राय एयारपर्टनिफ्राय जों मुम्बाइ एयारपर्टआव थांदों आरो हरावहाय मुम्बाइनिफ्राय जों दुबाइसिम थांदों दुबाइनि बबे स्टेडियामाव जादोंमोन जेम्स दा बेहाय गासै माने मोनबेसे हादोरा बाहागो लादों 8टा हादोरनि जों भारतनि जानानै बेसेबां बाहागो लादों 200 आरो बिनि मादावनो आसामनिफ्राय साबेसे दंमोन 15 अके 15नि मादावनो आब'आबो बेयावनो नङा होमबा आচ্ছা बेहाय जेब्ला माने ट्रेकआव थांबाय अब्ला गोसोआ माबायदि नांदों जेतिया ट्रेकआव आं माने लाइन आप जादोंमोन बे समावनो माने आंहाय एसे गिदोबो गिलु बालुबो जादों जे आं हागोन ना हाया थेवब्लाबो माने आं माने स्पर्ट्सनि ड्रेसखौ गाननाय लोगो लोगोनो माने इयं जाखांदो आरो पुरा स्ट्रं जाखांदो आरो जे आं बुंना फैदोंमोन जे आं मोनथामाव गल्ड मेडेल लाबोगोन आं गल्ड मेडेल लांनो हायाबाथ' एसे मान सन्माननिबो खोथा दङ बेखायनो आं फार्स्टआवनो जय बर' हारिनि जय बुंना लादो आरो बोराइ बाथौ होनना बुंना लादो बे नङा जेतिया माने अन इयर मार्क बुंदो सेट एकदम पुरा एकदम फायार एकदम बे समावनो एकदम पुरा एकदम स्पिडआव खारदों आरो खारना जेतिया फार्स्ट जादों तेतिया एकदम आं इसां गोजोन माने गोसोआ माने एकदम माने फुवारनानै माने एकदम आटा सिरिना होदो आरो जेब्ला माने ट्रेकखौ माने गिदिंखांबाय माने फार्स्ट जानाय लोगो लोगोनो बै समाव माने खिन्थु नायो माने सरासनस्रायै कुन्जलताखौ खारनो हागोन होननानै रावबो माने फोथाया खिन्थु दायो ट्रेकआव थांनाय लोगो लोगो बोरैबा माने गाननाय लोगो लोगोनो जेतिया खारनाय माने जोंनि स्पाइक होनना बुङो बे माने गाजाल गोनां माने जुता बेखौ गानबानो माने एसे मोदोमा रेजें मोनो आरो एसे माने बादाव लायो आरो जे आं सासे प्लेयारानो ना होननानै सानखाङो आरो आচ্ছা बे मुम्बाइनिफ्राय जेब्ला माने दुबाइयाव बेसे समाव सहैखो जों 4 घन्टा लादो मानोना एसे माने बोथोरा गाज्रिमोन बेनिखायनो लेट जादो बेनिफ्राय बेहाय थाहैनायफोरा बोरै जाहैखो थानायथ' बिराद माने इन्टारनेसनेल माने हटेलाव दोनदो जोंखौ मोजां जानाय लोंनायाबो मोजां फार्स्ट खालि एसे जों हराव मोनहैबाय नालाय 12टासिम मोनहैदो एसे माने जानाय लोंनाया एसे माने चेन्ज जाहैदोंमोन इसोरथ' बइलसो जायोना आरो जोंनि बिदिथ' माबा जानायथाव गैयाना इउ आरो बेलेग जायो बेखायनो माने जों माने उनखालि कमप्लेन होबाय आरो जे रिकुवेस्ट खालामबाय जों इण्डियान माने खानाखौ नांगौ होननानै उनखालिनिफ्राय मोजां जादों आरो बेयाव जेब्ला माने प्रेक्टिस खालामनो सम मोन्दोंमोन नामा प्रेक्टिस खालामनो सम मोनदो एसे माने बारा सम मोनाखै 1 घन्टासो मोनदो खारन बिनि माबाया इसां गरम ना माने थानो हाया जों हरावसो जादों ना गेमा हराव जादों ओमफ्राय इनडोर स्टेडियामाव जादों हरावहा खिन्थु बेबायदि लांदांथ' गेलेनो हानायाथ' गोरलै नङा जोंनि खारनाया लांदांआवनो जादों बाखि गेमफोरा इनडोराव जादों बक्सिं जादों अब्लाबो माने काबादि जादों सानाव नङा बे 7 बाजानिफ्राय जादों आरो मोनाबिलि माने एकदम 12टासिम जादों आरो बेनिफ्राय गेलेबाय दा बेयाव जिहेतु माखासे हादोरनि गेलेगिरिफोरा थाबाय अब्ला बायद'मोननि बे जिथु माने 55 इयार्सनि जिथु केटेगरि बेहाय साबेसेसो बाहागो लादोंमोन जों 20 जननि मादाव एखेबारे कुन्जलता दैमारिया बिराद गोख्रै खारनो हाबाय इसोरनिया थारमाने माबा मा बुङो किसुमाना थारमाने माबा गानाखै स्पाइक गानाखै माने जों साबासो माने बिदि स्पाइक गानदो आरो गाना बिउ आरो बल गेलेनायबो आइजो फैदो बे एसे माने मोदोमा एसे माबा बेराम जादों होननानै बुंदो आरो आंखौ बुंदो आरो कुन्जलता नोंनो एबारसो ला होननानै बुंदो आरो आंखौहाय बे आं हानाय नंगौ नामा ओरैनो बुंबाय आरो बेखौ आं हागोन नोंखौ आं सेहेराखौ नायना हागोन बिदि मोनदों दखन होनना बुंबाय आरो बेनो जेतिया खारबायना बे आंखौ एकदम माने वेलकाम खालामहैदो आरो आं बुंनाय बाथ्राया सैथो जाबायना आरो जों थांनाय समावबो बिथांखौ वेलकाम खालामनानै बेस्ट अफ लाक होनानै आर'नाइ बरायनानै हरदों जेरैबायदि जों गोसो गोरबोजों बोर सारस्रिहरदों बेबायदिनो बियो देरहासार जानानै न'सिम मोजाङै मोजां सफैदों ओंखायनो जों गोजोनदों आरो लोगोसे बिथाङा बुंनाय बायदियै जोंनि बिटिआरनि चिफ डिपुटि चिफ गबिन्द आरो निलत बिथांमोनाबो हेल्प खालामदों होननानै फोरमायदों बे बेलायावबो जों मोजां मोनदों जोंनि पार्टि लेभेलनिफ्रायबो जों बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोंनि दा नेक्स्टआव उथिबोनाय गेलेनाय उन्दै खुदियाफोरखौ बिथाङा दैदेननानै बिथांबायदि सासे कुन्जलता बर' बायदि जोनोम
होनो हाथों बेनि थाखायबो बोर सारस्रिदों। आरो जेरै श्रीलंका, नेपाल, दुबाइ बायदिनिफ्राय गल्ड मेडेल लाबोनानै सनाया जेरै जोङो बिथांनि जिउआ जोंबाय थाथों, थैना थांब्लाबो बिथाङा थै बायदि जानानै अराय सम जोंबाय थायो। बेखौ जों UPPL दोलोनिफ्राय जानानै, BTR बाखिनिफ्राय जानानै, आसाम सरकारनिफ्राय जानानै आरो भकतपारा हालामनि जानानै आं बिथांनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।